Gitashree मोनफैसिगोन फन खालामबाय मोनफैबाय ये र' नाहरनो आङो नंगौना नङा ये फैमारबाय ये एसे गोबावनि उनाव लोगो मोनखो बिराद गोबाव बेखायनोथ' फैदो हाबग्रोखांनानै रायलायगोन होनदो नै बिराद गोबावनि उनाव लोगो मोनबाय आं बिराद मिस खालामबाय थादोंमोन नोंखौ माने जों लोगो हमनो होननानै बेबो बेस्थ' थायो आंबो बेस्थ' थायो लोगो मोननायानो जायाखैमोन फाइनालि दिनैयो माने खाथियावनो नङा जोंना बारा गोजानबो नङा खाथि न'आनो होमबाबो गैया होनदो बिथिं थांलाय फैलाय खालामनानै आंबो ब्लग बानायनोसै र' लासैनो अके आरो बिनि मेथाइफोरखौथ' खोनाखाबाय दाख्लै ब्रेभबो गोदान ब्रेक मोनदां ब्रेक BRAKE मानसिफोरा बे ब्रेकखौ बे BRE मोनसे ब्रेक बायनायखौ सानो जेनेबा बाट बे ब्रेकआ नङा ब्रेक BRAKE बे ब्रेकआ स' नोंथांमोना बिथांनि चेनेलखौथ' नायखाबाय बांसिनानो आरो दा बिथाङाबो व्लगिं स्टार्ट खालामसिगोन बरिया सानैबा ब्लगार दायो जों एसे मेकआप खालामनोसै मेकआप खालामनानै ओमफ्राय रिल्स बानायनोसै आरो बिदिनो जों माने ओरैनो जेबो बिदि रिजन गैया बाट जों ओरैनो टाइम स्पेन्ड खालामनो थाखायसो माने बिराद गोबावनि उनाव लोगो मोनदों नालाय गेमश्री एन्ड गिताश्री स्रि दङ दे जों सानैनाबो माने कुम्भरासि कुम्भरासि भिडिअ कुम्भरासि आंनियाव कुम्भरासि दायो जों थांनोसै फैदो चलो ओमफ्राय नै मोनफैग्रा ओंखामसो जाहोनो नागिरखाबाय आरो मानो होनना बुंबा ओंखाम जानोसो इनभाइट खालामखादों नालाय खिन्थु बारा ओंखाम जानो होननानै माने मा आङो गेमश्रीनाव ओंखाम जागोन होननानै न'आव जाबोलायाखै आङो ओमफ्राय मिथिला माबायदि मा संखोथाय बावगारलायबाय जिबाबो गोथावानो जाखागोन आङो ओंखामखौ जाया आं फुङाव माने मैयायो आं बिराद दसेनो उन्दुबाय नालाय बेखायनो ओंखामखौ थाब जाबायमोन ओमफ्राय दायो फुङाव जाखाबायमोन नालाय बेदरखौल' जानोसै आरो आं फैदो दाउ बेदर गोथाव दाउ बेदर लकेल चिकेन नों बानायनो रोंना रोङा बेदर रोंगौ हा बिराद गोथाव बानायनो रोङो दाउ बेदरखौ साबसिन नङा नों ब्लगिं खालामबा आंखौ जानो लिंहर मिथिबाय आं जानानै खिथागोन नोंनो एकदम बिराद मोजां संखायो आङो संनायालाय दाउ बेदरखौ अमाखौलाय अमाखौ एसेबां गोथाव संनो रोङा आङो दाउखौ साबसिन संनो रोंगौ बरिया ओमफ्राय आरो बारा एसेबां नोंसा मामा मोना मादि दोङो मामा मोना गासिबो मोजां मामा बाबा आगै बाबाया एसेबां मोजां नङा आइयाथ' आरो always fit and fine माने बरिया ना पुरा एक्टिभ ना पुरा एक्टिभ माने बेहा जेबो जाखाया बरिया इसोरा बिदिनो लाखिथो खारथिंबाय थायो बिराद जोंना बाबायासो एसे लोमजाना दं मानसिया हामथ'वाखै दा ट्रिटमेन्ट जागासिनो आरो मेडिसिन लागासिनो आरो बिनानावखौबो लिंहरदोंमोन आङो मानो लाबोसै बिनानावाथ' अफिसावनो माने वर्क फ्रम हम माने न'निफ्रायनो खामानि मावो नालाय टाइम मोना बे फैनो थाखाय बेनोथ' फैबायमोन नै मा जादों मिथिबाय इखालि ओंखाम बिराद गोबाव जाबाय दा नै खोनासं मा जादों मिथिबाय ना बै खनसे दालाय नों आंनि बार्थडेआव फैया ओमफ्राय दालाय नों आंनो सरि केक लाबोआखै बे फुटेजआ डिलेट जानानै आं होनो मोनाखै मिथिबाय जि दुखु मोनबाय आङो बा ओंखाम जायो आंनो खुरबाय ओमफ्राय ओंखामखौ आं बेदर आन्थाल'सो जागोन बिराद गोथाव मोनखायो आङो ओंखायनो नोंनि थाखाय स्पेसियेलि लेग पिसखौ होना होखादों थेंक इउ सो माच दे जानाय नायदोलाय टेस्ट खालामनाय नायदो माबायसा गोथाव नंगौना नङा गोथाव जि गुफुर फाउदुर साइजथार नुदों नोंखो थेंक इउ सि मोजां बेरखांदो माबायसा इस बरिया ना बुंनोनो हाला माने इस जानायाव नै मा भाजि थायो बियो गोजा आं बेखौ सिनायाखै मायो हा डाटा ओमफ्राय बेबो माबा फान्थाव फान्थावखौ जानो हानाय नङा ओमफ्राय नै बियो माबा मा होनो बेसरदो भेन्दि ओमफ्राय बेथ' दाउ जादो दे ओमफ्राय नै गिताश्रीया फान्थाव जायानो बेखायनो आंनिथ' फान्थावा फेभरेट ओमफ्राय नै बियो बेसरजों भेन्दि ओमफ्राय दाउ लेग पिस लाबाय आंबो जानोसै नै दायो जोङो ओंखाम जाखांबाय ओमफ्राय ड्रेस चेन्जबो खालामबाय दसे रेस्टबो लाबाय ओमफ्राय आंनियाव मोनसे पार्सेल सफैदो हा नायकानिफ्राय खिन्थु आङो आर्बानिकावसो अर्डार खालामदोंमोन नायकानिफ्राय मा फैखो मिथिला खिन्थु लावदुमा सबाब दोङो सिरि अर्डार खालामनाय
दा बे बुस्थुआ नोंनिसो जागोन ना ना खायफ्लां ना जा देग्लानिसोबा खिन्थु नाम लिरनाया गेमस्रियानो दोङो नै गेमस्रि दैमारि आं खिन्थु नाइकि अर्डार खालामफेरा कस्मेटिकल'सो खालामो ओमफ्राय इथ' कस्मेटिक नङाना माबा बुस्थु जागोन बे दा मिथिया नायनोसै र' मा फैदो गस्ला गानलायनो हासिफ्लांबाय मायो बिसना सादर बायसासो नुबाय आं बेडशिट बायसा नोंबो खोमा मिथिया बुस्थुथाय आयौ ओइ नायलाय आङो ब्लेडजों इदि हाफ्लांजोबदो बाय चान्सआव बेबो जिनाय मोनबा जायासै दे मा बुस्थुथाय नोंनि बुस्थु नङा होनबाय बिसना माबायो कुर्ता खोमा नों कुर्ता होदोंमोन आं होआखैथ' अ दाख्लै माबा लावदुमा नायबाय थादोंमोन कुर्ता बियो आंखौ जि इदिल' ड्रेस गानजानो लुगैयो ओमफ्राय मा होनो मिथिबाय देनां हाबा जाबा इदिल' ड्रेस गानगोन होनबालाय बे कालारखौ जि मोजां मोनदों आङो बे कालारखौ बिराद मोजां मोनो मोजां ना प्रिन्टेड फ्लावर प्रिन्ट कालारखौ बिराद मोजां मोनो आङो खाना नायनांगोन र' दा उनाव आयौ जि गोलाव ओमफ्राय नि मा हिल गाननानै गानदो नायनो र' आं दिनै आंबो फ्रिमोन नालाय ओंखायनो जों सानैबो दिनै रिल्स बानायनोसै एकदम माने रिल्स एक्साइटेड आंबो गोबावथार जाबाय रिल बानायैया ओमफ्राय जों सानैजों बानायनोसै आरो दिनै रिल्स बानायनोसै जोङो ना मा बानायगोन बेखौनो मिथिया ओमफ्राय नायनोसै नोंथांमोना BTSखौ नायलांबाय थाबानो जाबाय आंहाबो लासैनो भ्लग बानायनोसै आंनि चेनेलनिफ्राय एगारनोसै ओमफ्राय गेमस्रियाबो साबस्क्राइब खालामनोसै आंलाय अलरेडि साबस्क्राइब खालामनाय साबस्क्राइब खालामनाय दं दायो नों हरनायालाय नोंथांमोनाबो खालामाखैबा खालामबानो जाबाय गिताश्री रामसियारि दायो जोङो लावदुमनि शार्टखौ गानदों आरो आंनाव शार्ट गैयाना ओमफ्राय थोआखै जायाखै र' जागोन र' गानबाय आरो बेबो गानबाय नै पुरा रेडि जोङो दायो खालामनो थाखाय स' दायो जोङो रिल्स भिडिअ बानायनो नागिरदों नै दे होदो दिनै मिउजिकआ होखानायसो दां खोनायो माथो खोनायाखै जाबाय ना जायाखै दाय र' खामहरनो जायाखै ना र' ओइ स्ल'आवसो खालामना दे स्पिड 2x आव ना बेनो मोनदे ओमफ्राय 20 बारसो खामखांनायनि उनाव मोनसे जायो मिथिबाय दा जोंनिया आरो एबार नेक्स्ट रिल्सखौ बानायनोसै नागिरनोसै र' नोंथांमोना थाथ'
वो 20 लाख के तेरे पास ऐसा चल के आने वाला है? ऐसे ही समझ लो। क्यों? वो 20 लाख के पास टैक्सी रिक्शा का पैसा नहीं जैसा चल के आएगा। मस्त जोक मारा रे। ये हंस रे हलकट हंस। मेंबाय जोङो दायो जोङो लोंनो नागिरदों रेड बुल मोनसेखौल' लोंग्रोगोन ना मोनसेखौ दाहाय लोंलायगोन बिराद मेङो दै गाङोना इट्स पे खुलिबाय दे लोंदो मेंबाय जोंनिया मोनसे टेक लाबानो 10 बारसो माबा खानाङो ना 10 बारसो लाखानाङो ना जोंनिया 10 बारसो लानाङो जोङो गोलोमजोबदों एसियाबो खामानि होलायाखै दिनै तामाम ना आं बारा थान्दा लोंनो हाया आरो मोनसे बानायबावनोसै दायो जोङो टाइमार दोननोसै इसे मिलायाखै बारा दे देखाय दे नाय दे एबारे जब ये दिल टूटता है तो आवाज नहीं होती आलावारा के अलावा क्या दर्द है तेरी आवाज में छोरे कहते हैं जब ये दिल टूटता है तो आवाज नहीं होती सनै दायो जोङो मोननै मोनथामसो बानायबाय रिल्स ओमफ्राय दा दख'ना गानबाय आरो दख'ना गाननानै बानायनोसै आं गेमस्ट्रीनि दख'नाखौनो गानबाय दिनै जि मोजां दख'नाया नोङो मोजां मोनो ओमफ्राय माबाया खर' खानजुङा मा दांबाथाय नङा इ नङा मोनसे गिदिर आंनिया खानाया नोंनिया खानाया मान मोजां मोजां नंमारगौ जि रोजा जा आंनिया जि गोबाबा बेबायदिनो टाइम हगारो मिथिबायना आङो हारसिं थाबाथाय क्लासावबो थाङाखै माने बिराद लोमजानाय फिल जाबाय थादोंमोन आंखौ मानोबा नों माबा भेक्सिन लादोंमोन ना नङा भेक्सिन लानायनि बिराद गोबाव जाबाय भेक्सिन लानाय उनावसो जायो इबो उनावसो एफेक्ट खालामो मालाबा गोबावैसो सोरनियाबा गोबावदो एफेक्ट खालामो जोंना आदा सासे दंमोन ना बे आदानाबो बिराद गोबावजोंसो एफेक्ट खालामदों सोरनियाबा गोबावजों जायो लगे एफेक्ट खालामाखायसो ना खिन्थु एफेक्ट खालामनाया मोजांसो नोंगो लोमजानांगौसो आरो बुंदों बिदि खोनादों आरो जेनेबा नंगौना नङा मिथिया होनदो कायसाखौ माबायदि नुदों समायना नुखायो नोंनि समायना नङा दे बा आं साइजनो मा एंगोलदो साइज बा लाजिनोसो ओंखारबाय आं ओइ आंनिया थिखिनि मोननैखायनो खानाया इदि जायो उनथिं नायनाय नै थिखिनि मोननै
हौवा सानै मोनगोन नामाथाय बाख्रि गंनै गाइस आंनिया चिकेननि मोननै नोंनिया मोनसे ना मोननै चिकेननिया मोनसे आंनिया चिकेननि मोननै मालायसो देनजारलै आं चिकेननि मोननै हौवाबाथ' हिनजाव सानै मोनगौमोन होनदो नायनोसै ना हौवायासो सानै जायोना बाख्रियासो गंनै जायो होनदो जाबायना जाबायलै बांद्राय स्टार्ट खालामदो बेखौल' सिगां थैनांगौ होनदों जाबायथ' नोंना खानाया खनसेयावनो जायो स्ट्रि आंनि माबाथारना मिहिथार जे मोजांसो मिहिया आंनो नाङालै मिहि आं आरो आंनिखौसो बायो नोंनिया जि दांग्राथारना खानायखौ बोरैबा जागोन दस' माबायालाय क्लिप गंसेजों थाया नांना थाया गंनै गंथाम मारिनांगौ आंनिया थायो गोबाबाथारना ओमफ्राय नै फारसेल' बेखौ इयारिंखौ फारसेल' मोनबाय फारसेल' मोनाखै नै जों इदिनो होनदो रावबोथ' पात्ता मोना ना नुला बिथिंजाय नुला नालाय बिथिं खोबजाना थायो रावबोथ' पात्ता मोनखायाना लिपस्टिक लाफिननांसिगोन आंनिया बोरैबा जादों आं मालाबा बिदिनो बेसेबा गिदिंना फैयो मिथिगौ ना रावबो पात्ता मोना ओमफ्राय बिथिंजाय नुलाना बे फारसे आंबो मोनसेल' गानगोन होनबा बे मोनसे स्टाइल फेशन आं मा गानगोन आंनि कालारखौ आंनि इनो मिथिं जानो हागौ गाइस आंनि रिल्सफोर नायनोबा आंनि इनस्टायाव फल' खालामबानो जाबाय गिताश्री रामसियारि इनस्टायाव फल' खालामबानो जाबाय आरो माखासे आंनाव बहुत फ्रेन्ड रिक्वेस्ट फैबाय थायो फेसबुकआव आंना बहुत लिमिटफोर जाबाय नालाय बेनि थाखाय नोंथांमोनखौ माखासेखौ एक्सेप्ट खालामनो हाया नोंथांमोना आंखौ इनस्टायाव फल' खालामनो हागोन जायफोरा जेनेबा एक्सेप्ट खालामनो हायो बेखौ समायखांदों ना मा होनो फल' खालामबानो जाबाय आरो होनदो Gemsri Gitashree आं माने सांल' दोथो ओमफ्राय नों माने इमान मोजां नङा बारा लोदो नङा नोङो थिगानो दङ केमेराफोराव जि लोदो नुयो ओमफ्राय आंखौ बहरा दाखालि मा होनो मिथिबाय दाखालि फुटबलाव थांनायावलै आंबो एसेबां फिसा नङा दे आब' नों माथो इमान फिसा मालाय एसे फिसा केमेरायाव बिदि नुखायो DSLR केमेरायाव बिदि नुखायो आंखौबो नुयो बिदिनो नङालै बटिखासो सोरबा केमेरायाव लदा नुयो नङालै बारा लदा नुयो बेनिख्रुइ बेसे गिदिर दायो जोङो रिल्स बानायनोसै रेडि जाबाय नोंथांमोना रिल्सआव नुगोन Sorry, it's pretty bad. Sorry, aku zilu tu tu. Aku hilu, mana biji? जों रिल्स बानायबाय थानायावनो नै मोनालायलायबाय मिथिबायना नै मोनाबाय सेस मोनाबाय 1 2 3 नै दायो जोङो ओरैबायसा मेंबाय दसे रेस्ट लानानै फनसो नायगासिनो नै बिथाङाबो मेंसोबायना बिराद मेंबाय आं मादि आथिं थिखाना उन्दुनो रोङो आं ओंखाम जाया नै मोनानि ओंखाम पनिरजों माजोंले पनिरजों मा पनिर बिलाथि जादो